ना मावनांगौआथ' जोबा मावनांगौआ जोबा आरो आंनि जिहेथु माने जि मोनसे मा होनो एक्सपिरियेन्स अभिगथा बे आंना जोबोद गोलाव जाबाय 2001 मायथाइयावनो आं MLA मोन बेनिफ्राय आङो 2006 निफ्राय 2008 मायथाइयावल' आं MLA नङामोन बे समावबो आंखौ आर्टफेडनि चेयारमेन होदोंमोन आङो गुबुन गुबुन हादोरफ्रावबो थांनानै बे समाव आसामनि दानाय लुनाय आरो आखाइजों दाननाय बेफोरबायदिनि हेन्डलुम एन्ड हेन्डिक्राफ्ट बेनि सायाव गोबां जायगायाव पार्टिसिपेट खालामदों आङो इन्डियानि जानानै आरोखि बेनिफ्राय 2008 मायथाइनिफ्राय आङो कन्टिनिउ भाबै आङो MP जाबाय थादों राज्य सभायाव खेबब्रै आङो MP जादों बेनिफ्राय आङो MLA जानानैसो दा स्पिकार जादों आरोखि दा ओंखायनो बे गोलाव समनि जिथु आंनि मोनदांथि बे मोनदांथिखौ लानानै आरो गुबुन गुबुनाव नुनाय बेफोरजों जों बोरैहाय फेर मारिनो हागोन समान थांफानो हागोन बेखौ लानानै आं खामानि मावबाय थादों नाथाय 5 बोसोराव गासिबखौबो मावनांगौआ सम्भब नङा दाबो गोबां मावनांगौ दं एसेम्ब्लियाव थेवबाबो जि हायो आं बेखौ माने नाजानाय जादों आं कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशननि बे 5 बोसोराव आङो भारतनि मा होनो थान्दै जादों आंखौ एग्जिकिउटिभ हिसाबै दोनदों माने कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशन माने ब्रिटिशजों खुंजानाय गासै फ्राय 56 हादोर आरोखि बिनि मोनसे एसोसिएशन आरो दा बे कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशनाव आंखौ कमप्लिट आं आरो बोसोरसे दंबावोसो आंनि MLA जोब्बाय अदेबानि आंनि टार्माव बोसोरसे दंबावोमोन आरोखि गतिके MLA जायोब्लाथ' कन्टिनिउ जागोन MLA जायाबा जोब्बाय आरो दा बिनि जिथु अभिगथा आङो आसामाव गिबि खेबनि थाखाय आङो एक्जिकिउटिभ कमिटि मिटिं लादों कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एसोसिएशननि गासै हादोरनि मानसिफ्रानो बेवहाय फैजोबदों एक्जिकिउटिभ मेम्बारफ्रा जोंनि प्राइम मिनिस्टारानो एसे गिदोंमोन सिंजों सिं जे आसामाव मोजाङै हस्ट खालामनो हागोन ना हाया अदेबानि बेखौ खालामखांनायनि उनाव गोबां बाख्नायदों जे बेबायदि मालाबाबो सानाखैमोन जे आसाम आयेन आफादा जि एथ' मोनसे इन्टारनेसनेल इभेन्ट्सखौ हस्ट खालामगोन अफिसियेल बिनि अल इन्डियाखौबो खालामनाय जादों अल इन्डिया रेकर्ड दाबो गासिबो स्पिकारफ्रा बुङो आरो ओम बिरला मानाव गेदेर लकसभानि स्पिकाराबो बुङो जे खुनु रायजोआ आसामाव बिश्वजित दैमारिनि दैदेननायाव जेरैबायदि हस्ट खालामदों बेबायदि मालाबाबो आगोलावबो जायाखै दाबो जाया आरो हयथ' जानायबो नङा बेबायदि मोनसे बाख्नायनाय मोनदों बेफ्रावबो आरो बयबो दा आसाम आयेन आफादखौ नायफैयो गासै एसेम्ब्लिनिफ्रायनो आसाम एसेम्ब्लियाव मानसि माने फाथायहरबाय थायो आरोखि बे जोबोद मोजां अदेबानि दा बेबायदिनो जोंहा गोबां खालामबावनांगौ दं मावबावनांगौ दं आङो दा बर' रावखौ गासै आसामनि अफिसावनो माने जाहाथे बाहायनो हायो बेनि थाखाय आं मोनसे राहा लाबाय थादों जोंनि जिथु आयेन आफादनि सोंथिनि फिननाय बे फिननायखौ आङो बर'आवथ' सोंथिया जाखायो गासैबो बर'आवनो आङो हरनांगौ होननानै मोनसे बिथोन होनानै दोनदों आरोखि दा बेफोर उनावनि माने स्पिकार बा उनाव जुदि जोंनि आयेन आफादनि मानसिफ्रा खामानि मावोब्ला जोंनि मन्थ्रि MLAफ्रा जुदि बेखौ मदद होफायोब्ला आं सानो अब्ला जागोन आरो गासै अफिसानो अब्ला बर' रावखौ बाहायनांगौ जागोन आरोखि सोंनायनि फिननायखौ जुदि बर' रावाव हरनांगौब्ला गासै ब्लक अफिस सार्कोल अफिस पाब्लिक हेल्थनि माने जि अफिसफोर मेडिकेलनि जि गाहाय थाखोनि अफिसफोर बेफ्रावबो MLAनि सोंथिनि फिननायखौ बयबो बर' रावाव हरनांगौ जानायाव बर' रावा गासिबावबो बाहायजागोन आरोखि आरो बिदिसो अफिसियेल राव हिसाबै बर' रावा बाहायजागोन बेवहाय जेबो बादा गैया मानो होननानै बुङोब्ला अलरेडि बियो गेजेट नटिफिकेसन जाखानाय आरो बे हिसाबै आं बेफोरखौ मावबाय थादों दा बेफोर मोनसे माने महर मोनहैनांगौब्ला जों गोबां खामानि मावबावनांगौ दङ आरो आसाम आयेन आफादखौबो आरोबाव बहुद माने मोनसे सोलायबावनांगौ दं जोंनि आसाम आयेन आफादनि कमिटिफ्रा जाहाथे एक्टिभ जायो मोजाङै सरकारनि जि माखासे माने स्किमफोर दं बे स्किमफोरनि जानाय जायैखौ जाहाथे मोजाङै माने नोजोर होयो नायो मनिटरिं खालामो भिजिलेन्स खालामो आरो गभर्नमेन्टखौ बेफोरखौ प्रपारलि जानांगौनि थाखाय जाहाथे प्रेसार होयो आरो सोरबाया जुदि बेखौ अबहेला खालामदोंब्ला बा माने गासै नियम खान्थिफोरखौनो भायलेसन खालामदोंबा बिनि सायावबो एक्सन लानो थाखाय माने एसेम्ब्लि कमिटिफ्रा
माने सरकारखौ माने प्रप'जाल हरनांगौ बेफोरबायदि जोङो जेसे हागौ माने स्किमफोरखौ एक्टिभलि सुपारभाइज खालामनांगौ आरो दा बेफोर कमिटिया दाबो बे लेभेलसिम सहैनो हाजोबाखै दा बेफोरखौ बहुद खालामनांगौ दं आं सानो दा जिखिनिखौ इस्टाब्लिश खालामबाय बिनि उनाव बेफोर गोरलैयै जालांजोबसिगोन आरो नङा गासिबोथ' गावबा गाव खामानि मावनायनि सायाव आयेन आफाद होनोब्ला बेनो गासैनिबो गुदि सरकारा आयेन आफादावसो थांखि लागोन मोनसे सरकार दा बिपिएफनि सरकार हाग्रामा महिलारि मानबायारि बिथांनि दैदेननाय सरकार बिथाङा जिखि खामानि मावनो लायाथों मानो बिथाङा बड'लेण्डनि आयेन आफादाव प्रप'जालखौ लाबोनांगोन आरो आयेन आफादाव पास जायोब्लासो बिथाङा बे खामानिखौ मावहैगोन आरोखि सरकारा आरो बिनि थाखायनो आसाम माने बड'लेण्डनि जिथु आयेन आफाद बे आयेन आफादा गासैखौबो आबुं खालामनानै लानांगोन जे जोंहा कमिटि थानांगोन जि 40टा डिपार्टमेन्ट जों बुंबाय थायो बे डिपार्टमेन्टफोरनि खामानि दामानिफोरखौ नायनो थाखाय आरो बे कमिटिया जेब्लायबो सरकारखौ माने फोरमायबाय थानांगोन बा माबायदि जादों खामानि दामानिया आरो बबावबा जुदि अफिसारफ्रा मोजां खामानि मावाखैबा बेखौबो सरकारनो खोन्थानांगोन कमिटिया जाहाथे बिनि सायाव एक्सन लायो बेबस्था लायो दा बेफोरखौ जों मावनांगौ दं बेखौ मावनाय लोगो लोगोनो जोंहा गुबुन खामानिफ्रा बिनि थाखाय गोरलै जानो मा सिस्टेम नांगौ बे अट'मेटिक गासिबो फैजोबगोन आरो दा फार्स्टआ जाहैबाय जोङो बड'लेण्डनि आयेन आफादखौ बायदिसिना जोंनो होनाय डिपार्टमेन्टनि सायाव आयेन दानायनि थाखाय नांगौ रोखोमनि जोंनो जि माने माबाफोर नांगौ मा होनो सेल नांगौ ब्रान्स नांगौ आरो अफिसार नांगौ बेफोरखौ जों खालामना लानांगोन जोंहा बड'लेण्ड सरकारनाव माखासे रोंगौथि गोनां मानसि जों बानायनांगोन जे आयेनखौ ड्राफ्ट खालामनाय बे बयनिख्रुइबो देरसिन बेखौ ट्रेनिं गोरलैयैनो होनो हायो जोङो पार्लियामेन्टआबो होयो जों एसेम्ब्लियावबो खालामनो हायो आरो बड'लेण्डआ गावनो माने बेबायदि रोंगौथि गोनां मानसिफोरखौ लेंहरनानै बेखौ ट्रेनिं प्रग्राम खालामनो हायो जे जों आयेनफोरखौ माबोरैहाय माने ड्राफ्ट खालामनांगौ आरोखि बोरै लिरनांगौ दा बे सबसे बयनिख्रुइबो गिदिरसिन आयेनखौ ड्राफ्ट खालामनाया बेखौ गभर्नमेन्टआसो खालामो नाथाय आयेन आफादनि माने जोंनि अफिसारफ्राबो जोंनि माखासे मा होनो स्टाफफ्राबो बिनि सायाव नलेज थानांगौ जाहाथे बिनि गोरोन्थिफोरखौ आसि दिन्थिनो हायो आरो बहाबा सुद्रायनायाव मदद खालामनो हायो बेफोरखौ मोनथिनांगौ दं दा बेफोर गोबां दं खामानि मावनांगौआ आरो हायैनि जेबो खोथा गैया गासिबो दंखाजोबो जिहेतु बेखौ फल'ल' खालामनांगौ दा जोङो आसाम आयेन आफादा बर' रावजों माने जोङो मा होनो बड'लेण्डनि आयेन आफादनि मोनसे रुल जों आसाम एसेम्ब्लिनिफ्रायनो खालामनानै अलरेडि हरबाय आरो बेबायदि मा मदद नांगौ बेखौ आसाम एसेम्ब्लिनिफ्राय हरबाय थानो हागोन जोंनि बड' सेलानो खालामना हरनो हागोन आरोखि गतिके मावब्लानो जालांजोबगोन गासिबो